मा माइ जाग्रा एम्फौ नै हेल' लोगोफोर गिबियावनो बयखौबो आंनि बे आरके ब्लग इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। स' माने जोंनि बे आसामाव जोबोद दुखुनांथावना सोमजिदों आरोना बे साननैसो, मानो होनबा गोबां माने माइ अरस'ग्रा एम्फौ फैगासिनो आरोना नै माने जोंहानि दुब्लिखौबो जोंहानि माइखौबो अरस'जोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय माने जोबोद दुखुनांथावना खोथा जाहैबाय, मानो होनबा ओरैबायदि खस्थ' खालामनानै गायो माइखौ, ओमफ्राय जुदि बेखौनो आरो जुदि एम्फौआ बेबायदि फैनानै जुदि अरस'जोबोब्ला माने माइखौबो जाया आरोना अरस' गालाङो। नै नायनानै लादो माबायदि एम्फौफोरा। ओमफ्राय आं माइखौबो देखायनोसै आरोना आं दुब्लियाव थांगासिनो। ओमफ्राय गिबियावनो मोनसे आंहा माने एकदम दुखुनांथावना आरोना लोगोफोर, माने आंहा माने ब्लग बनायनो साननैसो मबाइल गैया जादोंमोन आरोना, मबाइला आंहा बायबाय आरोना नै बायख्रेबजोब्बाय आरोना मबाइला बायख्रेबबाय लोगोफोर, दुखुनांथावना जानानै दं नै बायख्रेबजोब्बाय आंहा। अन जारला अन दोङो डिसप्ले गैला आरोना, दायो लगायगोन। ओमफ्राय आं दायो नै दिन दंफायो दुब्लियाव दङ आरोना नै दुब्लियाव। ओमफ्राय माने माइखौबो बिसोरो एम्फौफोरा माइखौ डाइरेक्टलि जाया आरोना माइ फिथाइखौ, ओमफ्राय माबायो आरोना अरस' माने अरस'नाल' गालाङो आरोना लोगोफोर, माइ फिथाइखौबो जाया माने अरस'ना गालाङो र'। एम्फौखौ नुवालै जानला मोनला नुवा, आं देखायगोन र', आं नायलांनोसै दसे। स' लोगोफोर भिडिअखौ जोबलांनायसिम नायलांबाय था, ओमफ्राय आं देखायलांबाय थागोन माबायदि नारा अरस'यो। आं दा देखायनो नाजागोन आरोना। एम्फौखौथ' जोंहा बाबाया माने एम्फौखौ हमखाबाय आरोना बैथिंगाले, एम्फौखौ देखायगोन आं नायबाय था। मा माइ जाग्रा एम्फौ नै माइ जाग्रा एम्फौ, माइ अरख्लायग्राया नै बेनो अरख्लाय। नोंलाय मा रखम मोनबुखो? बिराद दङ। बिराद दङ? वा बेनो एम्फौआ। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक शेयार कमेन्ट खालायदो। ओमफ्राय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै ला। ओमफ्राय जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो थेंकिउ स' माच लोगोफोर, आरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आंखौ। नै दुखुनांथावना आंनिया। बाय बाय।